खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय बोथोरा अखायानो माबायदि आरोना नै थैगोनसो सानबैसे अखा होनबाय थागोन दे आं ब्लगाव सोर अखा हादों होननानै सिनायगोन नुदों नामा लोगोफोर मिनिनानैसो थैगोन आरोना दाउखाफ्राबो बेसेरा सिजाजोबखाबाय दा ओमफ्राय नैदियाव गनायखौसो नुयो आरोना बेसे बुरजा दासो मोनसे बुस्थु गोसोखांनानै आङो नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनोसै मा दे बे सोर नुफेरखांखो केरेलायानो बिदि थायोनो फार्स्ट टाइम नुफेरदों आङो सोरबाफ्रा जोंनिथिंबो मोनो खोमा ओमफ्राय जोंहा आबाद खेथिबो हा गोखा खमनो बियो ए गोखा खमनो दिनैसो फार्स्ट टाइम लाबोफेरदोंबो ओमफ्राय दिनैसो नुफेरबाय आरोना मा होनो बेखौ क्रिम कालार मा कालार मोजांबो नुयो मोजांबो नुदों केरेलाखौलाय गोखानि थाखायसो जाखायोना ओमफ्राय दिनैनिया कमेन्टनि एन्सार जागोन नामा कमेन्टनि एन्सार जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लानाङा लाबोदो दोनसै सासेयाबो लाफादों लागासिनो थ' हागानो रोंला लोगोफोर अखाया बिदिनो हाबाय थासिगोन खोमा ओमफ्राय बे जायगायाव गोजां बोथोराबो जाखाया नालाय ग्रोब जालांसिगोन खोमा बिदिनो लासै सेट जालांसिगोन खोमा आरो सान्दुंआबोथ' नुखालानो दाख्लै मालाबा 1 मिनिटबो फैयाखैमोन आरो ओमफ्राय गैला बावबाय बबेथिंबा थांबाय आन्दायहैफिनबाय साना ओमफ्राय आङो जाखांबाय माखांबाय बोराया दाबो फैयाखै आरोना बिमा फिसा जाग्रोबाय बोराया फन हरनानै जाग्रोदो होनबाय आरो लेट जागोन होननानै थ' बिदिनो ओमफ्राय जेबो देखायासै आं मावनाय दांनायाथ' बिदिनोसै नालाय जानाय लोंनाय सानफ्रामबो थानायानो नाजों फोरला होनोना जिंखामोन आरो फोरला माबा माबि इदि होनो नालाय सोरबा ओमफ्राय जोंहा जिंखाजों नामोन आरो जेनेबा एसे आगोलावबो बिदि कमेन्ट फैदोंमोन नाथाय दाउखाया फैलायबाय मैयाना दाख्लै मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो मोनसे मोननै आं मोननै कमेन्ट बुंगोन बोराया सोंहरदोंमोन आरोना बोराया नोंसिनि बोराया फुने ना फुना माबे इउनिटआव ओमफ्राय मा होनो बेसेबां बोसोर जाखो साख्रिया ओमफ्राय मा रेंकआव होनदों आरोना ओमफ्राय सासे आगैया सोंबावबाय आङो माने आब' नों अबे जायगायाव थाबोखो इदि होननानै अबे जायगायाव थादों होनोबा आङो दाउखायाबो माने अयथासार दाउखा आरोना गागा गिगा सिजाजोब्बाय साला आंनि न'आव फैनानै डिस्टार्ब खालामफैबाय थायो ओमफ्राय अबाव थाबोगोन होनबा फार्स्टआवनो आङो पान्जाब पाटियालायाव थादोंमोन ओमफ्राय बेयाव 1.5 बोसोर थादों ओमफ्राय हारियानायाव बोसोरथाम ना 3.5 बोसोर बिदि थादों आरो हारियाना हिसाराव दंमोन जोङो बेयाव थाबाय ओमफ्राय बिनि उनाव जेनेबा नोंसिनि गुमैया बा आंनि बोराया बे डिप्ल'मा लानो थाखाय सेकेन्ड्राबादाव 10 मासनि थाखाय कर्सबो दंमोन ओमफ्राय बेयावबो थांफादों आङो 10 मास सेकेन्ड्राबाद तेलेंगानायाव ना होमबा ओमफ्राय बिनि उनाव बे डिप्ल'मा जोबखांनायनि उनाव दिल्लीयाव थादों आङो बोसोरबा बिनि उनाव दा बेयाव आरो मा होनो महाराष्ट्र पुनेयाव थ' बेसेबां जायगाल' थानो मोनदों आङो ओमफ्राय बेरायलायथ' खालामखायानो जेरावबो न'आव बिदि जेरै दोनफैबाय दलद थाबाय ओमफ्राय बिनिफ्राय दलद थांसिगोन न'आव छुट्टि थांबा ना होमबा जेरावबो बेरायनाय मानाय जेबोआनो जाखाया थांखाया जेरावबो समानो मोनखाया
सम मोनबाबो छुट्टि मोनबाबो जोङो मोननै अपसन जायो आरोना न'आव थांनो ना बेरायनो ओमफ्राय बेखायनो जों न'आव थाङो बेरायबाथाय जोङो न'आव थांनो मोना जायो नङा होमबा आरो एफा मास मोनसेल'आव माला बेरायगोन माला थांगोन जायो आरो न'आव थांबाथ' एसे एनै खामानि जायो जों बेखायनो थांनायानो जाया ओमफ्राय छुट्टि लायाबा जोङो ओरैनो बेरायनो हाखाया ना होमबा नोंथांमोना मिथिखागौ फौजि डिफेन्सफोरनि डिउटिफ्रा मा जायो माबोरै जायो माबोरै जाया ना होमबा मोनखायानो आरोना ओरैनो बेरायग्लांनो मालाबाबो मोनखाया नुबाय थाबाय आरो नोंसोरो आंखौ दाख्लै मास मोनथाम मोनब्रैनिफ्राय जेनेबा नुबोदोंबा आं अबाव थाङो अबाव थाङा एसेबाबो आन्दाज मोनखाबाय थ' बिदिनो माथो होनबावनो ओमफ्राय पुने माबे इउनिटआव इदि होननानै बुङोबा जोंना बर'नि बुंनोसै आङो मानो होनबा बोराया माना खालामदों जेनेबा कमेन्टफ्रावबो बुंहरनाङा होनहरखाथारदों आरो कमेन्टआव खोन्थानो नाङा होनदों आरोना आं बोरायनो खोन्थादोंमोन इदि सोंहरदों होननानै ओमफ्राय थ' बोराया कमेन्टआव लिरनाङानो होनखाबाय माने माना इसे जेनेबा एसे लकेसनफोरखौ खोन्थानो नाङा मानाङा इदि थायो आरोना लोगोफोर जाय फौजि बिसोरो एसे एनै मिथिखागौ ओमफ्राय आङो बर'नि बुंनोसै मा होनोमोनलाय 5-1-2 बे इउनिटआव थायो आरो जोङो बे पुनेनि माने गावसिनि रुलफोरखौ मानियाखै मायाखै बेफोरबायदि जायो नालाय थ' बेखायनो बेफोरखौ एसे फल'बो खालामनांगौ ओमफ्राय अनेक जायो नालाय बेखायनो गिनायबो मोनो बोरायाबो माखौबा माना खालामो थ' आं बिनियाव एसे सोंनानैसो माखौबा खोन्थायो आरो नोंथांमोननो माबाखौथ' माना खालामखायो बियो ओमफ्राय बोरायनि साख्रिया बेसे बोसोर जाखो इदि होनोमोन नालाय थ' बोरायनि साख्रिया 2008आव मोननाय दासिम 16 बोसोर जाबाय नामा 16 बोसोर जाबाय खोमा ओमफ्राय माइनास खालामनानै नायबानो जाबाय 2008आव मोननाय बोराया ओमफ्राय मा होनो बेखौ 16 बोसोर साख्रि जानाय बायदि नुवा आरोना लोगोफोर ट्रेनफोराव बबावबाफोर थांबा दाख्लैसो हस्पिटालाव थांबा अट'आवलाया होनदों मा होनो इयाव अबेयाव थायो मायो मा खालामो मायो इदि होननानै मा खालामोथ' नङा साख्रिया बेसे गोबाव जाखो होननानै सोंदोंमोन आरो ओमफ्राय इसिबां होननानै बुंबाय ओमफ्राय आसरित जाबाय आरो माथो साख्रिखौ बोसोरनै दासो मोननाय बायदि नुयो ट्रेनिंनिफ्राय दासो फैनाय बायदि नुयो इदि होनो आरो ओमफ्राय गामिनिल' नङा जायनो नुयो बेनो होनो ट्रेनावबो होनो फरायनो थाहैदोंमोन नामा फरायहैदों नामा अबाव फरायो बेफोरबायदि सोङो बेखौसो बिदि सोंनोसै लोगोफोर ओमफ्राय आंखौथ' बुरैखौनो नुनोसै नङा होमबा आंहा सब समाय आखायाव गथ' थासिगोन नालाय बिथांखौ मालाय बिदि होननानै सोङो आरोना आसरित जायो आरो एसे मानसिफ्रा ओमफ्राय बयनिबो मोखाङा एसे आलादा जायो नालाय सोरखौबा एसे उन्दै बायदि नुयो ओमफ्राय सोरखौबा आरो उन्दैखौनो जि हार दांग्रा आसमिहि टाइप बिदि नालाय थ' जोंनि बोराया एसे आसमिहि टाइप नामा बिदि नुयो आरो ओमफ्राय 16 बोसोर जिखुनु जाया ओमफ्राय लोगोफोर बोरायनि रेंआ बा माया नै बिदि बेखौ गानो आखायाव जायफोर फौजि बिथांमोना मिथिखाबाय सोर गानो ना होमबा बेखौ 9 ना 8 बोसोर जाबा मोनसे एगजाम फरिखा होनो मोनो आरोना ओमफ्राय बे एगजामाव पास जाबा बे 10 मासनि फरिखा माबाखौ डिप्ल'माखौ लानानै बेबायदि प्रम'सनखौ मोनो आरोना लोगोफोर बेखौनो होनो HMT आरो जोंना बोराया दा HMT रेंकआव दं आरो थ' बियो आगोल साख्रि मोनजेननायनिफ्रायनो नङा होमबा आं जेदिन फैफादों माफादों बिनिफ्रायनो आं मिथिगौ आरो जोंना आरो फसायलायनानैसो हाबा जानाय नालाय थ' आं मिथियो माने इजि नङा आरो बेयाव माने बे फरिखाखौ होनानैबो पास जानो हानायाबो थ' बोराया जोंना गारखायाखैमोन फरायनायखौनो माने बेखौनो नांगौ होननानै बिसोरा होसोथाबखादों बिराद खस्थ' खालामदों माने आंबो फैफानायखायसो नुबाय फैफायामोनबा खिजान नुनाय नङामोन अबेबा इउनिटआव अबेबा जायगायाव
बिराद मोजां मोजां माबा थायो आरोना क्लास जानाय बेफोरबायदि स्कुलफोर बायदिनो डिउटिबो माव क्लासबो जा आरो मोनायाव स्टाडि पिरियडबो जायोमोन ओमफ्राय खुब खस्थ'नि गेजेरजोंसो मोनदों आरो बेखौ फरायनायखौथ' गारखायाखैनो बियो गारखायाखैनो बेखौनो नांगौ होननानैनो जुजिथाबखाबाय थाखादों ओमफ्राय खस्थ'जोंबो मोनबाय मानो होनबा बेखौ एसे बे प्रमसनखौ लाबा एसेबाबो मानो होनबा आलादा जायो नङा होमबा आलादाबो आरो जोंनो नाङा एसे गुरलाबा एसे बांसिन जायो नालाय गुरलाब होननायखौ सासे आदा इउटुबारनिफ्राय आं मिथिदों थ' बे गुरलाबा एसे बारा जायो आरो बुरजा नङा 6,000 बिनि थाखाय आलदा मोनो बिथांमोनहा बयनाबो एसे एखेयानो फ्राय बे माबाफ्रा गुरलाबफ्रा ओमफ्राय बिसिना आलदा 6,000 मोनो आरो ओमफ्राय बिदिनोसै खामानिफ्रा बयनाबो आलदा आलदा जोंनाथ' एबिगेल बिथाङा टेंकखौसो फाहामो टेंक सालायग्रा बा सालायग्राया आलदा फाहामग्राया आलदा अनेक थायो लोगोफोर फौजि आर्मिफोरावबो आलादा आलादा बाहागो बाहागो गाव गावबागाव खामानि राननानै होखानाय थायो बिदि थ' जोंना बोराया टेंक फाहामो आरो सोरनावबा दंबा फाहामहैगोन नङा होमबा ओमफ्राय बै समावथ' मामियाबो उन्दैमोन खै बोसोरमोनथाय होमबा आंनि बोराया आं गोसोआव दङ मानो गोसोआव थाया जानो नङा होमबा नुखानाय मानाय एफा खस्थ' खालामनायखौ फेन्दायाव जिरायनानै माने फिसाजोखौ फेन्दायाव लानानै फरायोमोन बै समाव डिस्टार्ब खालामोमोन ना थाफानो मानो मोनायावसो फैनोसै आरो फरायफैबावनोसै आरो फुङाव टिउसन फुङाव थांदो नोङो डिउटिखौबो मावदो आरो गावसिनि क्लासबो लायो गावसिनि क्लासखौबो माबानांगौ ओमफ्राय आरो उनाव इयो ओंखाम जानो जेब्ला सानाव फैयो ओंखामा रेडि ओंख्रिया रेडि थाखानानै 2टायाव जाफैयोमोन नालाय 2टा बा 1:30 इयो 2टानिफ्राय टिउसनाव थाङोमोन 2, 3, 4 4टायाव आरो डिउटि खालामफिनोमोन थ' जेबो नंला नङा होमबा बाख्नायबाय दिनै बोरायनिबो बार्थडे दिनै 2 आगष्ट नङा होमबा 2 आगष्ट थ' बोरायनि बार्थडेखाय बोरायखौ एसे गोसो गोरबोजों बाख्नायबाय आरोना एसे बै समखौ गोसोखांबाय अननोबो ओंखारो माने अननो मानो ओंखारा माने मोखाङानो फिसा जाजोबखादों फरायनानै डिउटिबो माव फरायबो ओमफ्राय खस्थ'नि फिथाइखौबो मोनबाय ओमफ्राय जेनेबा जोंनि थाखायनो जोंखौ मोजाङै थाथों मोजाङै जाथों मोजाङै लोंथों होननानैनो खस्थ' खालामो जोंनि थाखायनो नङा होमबा लोगोफोर न'खरखौ सलायनो थाखायनो खस्थ' खालामबाय बिथाङा थ' मोनबायबो ओमफ्राय आङो मोनसे खोथा खोन्थाबावनोसै आरो थ' लोगोफोर बेयावबो बारा गोबाव थानाय नंला आरो बोराया खोन्थानांगौना खोन्थानाङामोन बेयावबो बारा गोबाव थानाय नंला बिनि उनाव मा जागोन नोंथांमोना आंनि ब्लगाव मिथिलांबाय थागोन ना होमबा आं दा ब्लग बानायग्रा जाबाय जेखन एसे एनै जायखौ शेयार खालामथाव आं बेखौ खालामगोन जायखौ खालामनो मोना बेखौथ' आं खालामनो हाया ना होमबा थ' बोरायनि बार्थडेखाय बोरायखौ एसे बाख्नायबाय नङा होमबा लोगोफोर थेंकिउ बोराय थेंकिउ बोराय ओमफ्राय बोराया 35 बोसोर जाबाय आरोना 35 जाबाय एसे एनै बावलायलाङोना देनां बावगोन बेखायनो ब्लगनि गेजेरजोंनो खोन्थानायबो जाबाय नोंथांमोननो ओमफ्राय दोननायबो जाबाय आरोना बै समखौ एसेबाबो देनां नायबायबायबा बिदिमोन इदि होननानै साननानै थानायनि 35 जाबाय जोंना बोराया ओमफ्राय 35 बायदि नुवा आरो मानसिफ्रा होनो बयबो बुङो थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नङा होमबा आंनि माबाया आं ओरैनो आंहाथ' जेबोबो थाखाया ब्लगाव बिदिनो बे कमेन्टखौनो स्राय ब्लगनि गेजेरजोंनो होनबाय आं बोरायाबो मानो माना खालामखादों कमेन्टआव लिरनाङा होननानै बेखायनोसो आङो खुगाजों बुंबाय नङा होमबा 5 से 2 इउनिटआव दङ जोङो बोरायनिया 16 बोसोर जाबाय ओमफ्राय जोङो पुने महाराष्ट्रआव दङ
थ' सोरबा सोरबा सानबावदों आरोबाव दिल्लीयावनो दङ होननानै माने मोनसेफोरल' भिडिअफोरखौ नायनानै माबायो आरोना जेबो नङा जायफोर गोदान जों पुनेयाव दङ दिल्लीयाव बिनि सिगांसो दंमोन ओमफ्राय मा होनो आङो बिदिनोसै आंनि ब्लगा जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय जायफोरा सोंलु सोंदोंमोन माने क्लियार जाबाय खोमा थ' जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं बाय